लोगोफोर हेलो लोगोफोर गुड इभिनिं दा नै हाबा जाहैनो ओंखारबायलै जोङो गाइस न' सेराव ओंखार नालाय गामियावनो बैयाव जादों आरोना दा बाहाय थांना फैनोसै दसे माबायदि एसे नायना फैनोसै गाइस नोंथांमोननोबो देखायगोन नोंथांमोना भिडिअखौ नायफालांबानो जाबाय आरो ना जोबजासिम होमबा थांबाय थानोसै बरियानो नै मानसिफोर लामा हाबा जाहैनोसै wah hawa saya hawa जाहैनोसै हाबा जाहैनोसै बे आखाया बोखार हाय गाइस होनदो हाय गाइस हेल' हायसेसथारलै गाइस सिख्लाफ्रा नै बेखौ खेबरा आंखौ दाखेबलै सालथे हो मानो आंखौ दाखेब फै थांसै हाबाया आं जालालै नोंथां दानो मोनजाया ओंखाम अयथासार नायलाबायनो ओमफ्राय हाफ पेन्टबाव आं सोलायफिनबायसो हाबा गाइस हाबा सानथालिनि गेटआथ' बैजोंसो गेटआ नैबेनो जेबो लिरनाय गैया नामबो गैया नङाबा बिसिना कनक गाफ्ला थायोमोन कनक गाफ्ला माने मामोनलाय सालथे गोथार जुलि दा जों हाबबाय हाबा जाहैनोसै गाइस हाबा Didi, Didi, नाय
Oh यार यार ये 2 hours later. ayo ओंखामा बेदर लांफैनो फैबायलै जोङो गाइस बेदरखौबा मोनबोगोन ना मोनबोआ खाबाव जिरायना थाहैनो ओंखामखौनो मोनजाया गाइस दाबो माने बे जानायानो जानाय डाबल जायोना खमायनो रोङा जाग्राया नैबेहाय फैद' आयौ जोंना साला बेखौ सिनाया गाइस आया मिनिबावो बेदर बिदिनोसै गाइस मोना मोना बावथ' जानो हाखाला हा माखौ मा होनदों मा होनदों जिलिपखौनो हम लाबोबायमोन होन फैसाफ्रा दायो माबा मोनसे बेस्थ' जागोन मा जादों ha सालोंदों आदै आदै Oh iya kerja jom kita. Oमफ्राय दा एवनानै जायोबा माबानो होनदोंमोन दा जायगायानो दंना गैया बनफ्रामबा दे साहा लोंसै दे दासो फैदोंमोन एवनानै जानोसै दे साहा दे साहा दे बरिया गोथाव साहा लोंसैलै माबायदि मा बुंनो सानदों जेनेबा जानायफोरखौ मोजां ओइ खायसे खावानाय बेखौनो खावानाय dia bebe lima pare dia bunuh atau na cuki aro timnya sim hah lade mau cuki dah itu cuma handsome dikisi handsome bal लाना फैबाय जों मा मोनबोदों जों बेदर मस्ला सामब्राम फै लाबोजोबो जों माथो आयौ लादो जा बोरै चिकेन मस्लायानो आंनाव संबाय दं ओइ चिकेन मस्ला खावैयाखै खावैदो चिकेन मस्ला औ मोनबोबाय सालदे आयो चिकेन मस्ला दाउला Hey guys, जों दा बेखौ लाना फैबाय आरोखि ना माने हजोंहायथ' मोनजाखाला नालाय दा जों बेदरखौनो लाना फैबाय नै लाबोजोबबाय टमेट' सामब्राम गुफुर बान है सब लाबोजोबबाय नै लेदार मस्ला चिकेन मस्ला नै लाबोजोबबाय गाइस लाबोजोबबाय बेखौ एवनोसै जानोसै बरियानो बरिया एवनानै जानोसै बाहाय ना
फंबाय बरियानो नै लागायखाबाय जोंना आगुनाबो जोङो खननै जाबायना बेबायदि खालामनांनाया खनथाम एबारजों सासेनियावथ' मोनजाबोबावाखै ओमफ्राय बारिजों खारख'बोदो दे माने बेबायदि जाबाय थायो मिथिबाय लोगोफोर गामिनि जों गामि गैखाया बारनांगौल' लामाल' बारनांगौ बाहायनो ओंखामखौनो मोनजाबोआ बेदरसो हरबाय थायो जेब्लायबो एखमबा समाव एवनानै जाहैनांगौ जायो बिसिनियाव एकदम महा जारला खननै जाबाय बिसिनियावनो बे सासे बिदानियाव एवनानै जाहैनांबाय ओमफ्राय दा लांफैबाय आरो गाथाममोन दंबावो दङलै बहुद दङ बर'फोर नोंस्रा फैसा होनानै लाबोनाय बायदि जाबायब्रा जोंहा बायनानै लाबोनाय जाबायब्रा बायनानैसो लाबोनाय जाया ना प्रिति येस होन बिसिना Yes. गंनै आजावो हे गाइस होनदोलाय बेयाव नै। 100 बेयाव 100 200 थांखायो थाव नांगौ बे बेदरा र' बेदर अमा गोदान बेदर अमा बेदर रुबाय दैयाथ' मोनबोबायलै बेलेगफ्रासो देबा बेलेगफ्रा मा सानगोन दा नोंसिना बैयाव हाबफैदोल' होनहरसिगोन दा एबार बैयाव थांदों सासेबाबो जोबाबे जानो बेदर नङा हिनजाव गोदान लागोआथ'